सानसे समाव बालिस्ता सफैबाय बालिस्ताया सफैना सासे आं हिन्जाव गोसोथोबाय मोनसे दाबो आंनि हिन्जाव बेनो जेब्ला आं हिन्जावखौ हाबा लादोंमोन न' लांबाय न' लांनाय लोगो लोगोनो न'खरनिफ्राय होखारहरबाय ओइ दिनखालिनो दाथ' मा खालामबावनो बे समाव आंहा एक्सुवेलि आखाइया खामानिबो गैयामोन जेबो खामानि गैयामोन आखाइयाव न'खरनिफोरा होखारहरबाय जेब्ला आं न' भारा लाना थाहैबाय टाउनाव बे समाव आंहा अमा दाननो गोनां जादोंमोन अमा दाननानै आं थांना थानायनि राहा नागिरदोंमोन बिदिनो आं 7 बोसोर 8 बोसोरसो न' भारा थानो गोनां जादों खिन्थु सानसे समाव सासे रेलवे अफिसार आं लोगो मोनबाय बे समाव बेसे आं माबामोन बाल्थिंबोमोन हाग्रामानि मानसि बेनिनो एसे खर'आ हाग्रामा बायदि जादों हाग्रामानि मानसिमोन बे समाव जों सिस्टार जेब्ला थायो अब्ला थिग रेलवे अफिसार सासे लोगो मोनदोंमोन आं बे रेलवे अफिसारा आंखौ जोबोर अनबाय ओमफ्राय बियो सासे आंनो ठिकादार मोजां ठिकादार लोगो हमबाय बियो बिहारनि दाबो आं बेजोंनो खामानि मावगासिनो दं इसोरा लाखिदों दाबो मोजाङैनो दाबो जेबो बेरेखा बेरेखि जायाखै नाथाय बे आंखौ ओरैबायदि अनबाय आं हा बायनो हाबाय न' लुनो हाबाय थाखा फैसा जाबाय नाथाय बेनि उनाव आं जगतजों बायजाबाय लोङोमोन जायोमोन अनेक थाखा फैसा खरस खालामोमोन नाथाय आं बावगारदोंमोन सायाव सासे दङ आं प्रत्येक बोसोरै कनफारेन्सआव फैयोमोन ख्रिस्टमास जानो फैयोमोन बालिस्ता गामियाव नाथाय कनफारेन्स जानो फैयो कनफारेन्स नायनो फैयो ख्रिस्टमास जानो फैयो ओरैनो फाल्तु खालामना न'आव थांफिनोमोन जेबो गैया नाथाय 2018 सन बेनो आंनि जिउखौ गोजोन होबाय दिनै दं जोंनि बिजाबगिरि सार बे बिजाबगिरि सारानो आंखौ दिनै बे जौसाङाव गाखोनो हानाय खालामबाय आं इसोरखौ मोनबाय जेब्ला आंखौ साथिया लिंहरदोंमोन दैमु नोगोरनि पालक बियो धर्मेश्वर दैमारि बे आंखौ लिंहरदोंमोन साथि फै कनफारेन्सआव 2018 सनाव थांनाय बोसोराव फैनानै बे समाव आंहा गुवाहाटीयाव जोबोद खामानि दंमोन माबा मोनसे बिल नांखाना दंमोन मोनसे बोसोरनै जादोंमोन आं फैगोन फैया न'निफ्राय गारिबो लाना फैयाखै ओइदिनखालि आं जि लाबाय बेगाव डाइरेक्ट बासाव गाखोना गुवाहाटीसिम सफैबाय जेबे खामानिया 2 बोसोराव जायाखैमोन ओइदिनखालि आङो 2 मिनिटनो जाबाय लोगो आं ट्रेन गाखोबाय मोनानि ट्रेनाव उदालगुरि सफैबाय सफैना डाइरेक्ट आं कनफारेन्सआव थांबाय कनफारेन्सआव थांनानै
अन्य बोसोरनि बायदि नङा बे बोसोराव आं जेसेबां सेसन जादोंमोन ओरैबायदि गोसो होना खोनासंदोंमोन आरो बेयाव दिनै बेयाव दङ बिजय बेन्दित सार बेनि जे हायख्यखौ खोनादोंमोन बिनि हायख्यखौ खोनानानै आंनि गोसोआ गोसो मोनदोंमोन आं बै जायगायाव दं आं बबे जायगायाव दं थैंक यू सर आपके लिए हमस इस मंच में प्रभु को मिला हुआ है जेब्ला कनफारेन्स जोबनानै न'आव थाङो न'आव थांखांनानै गावखौनो सिमां नुबाय थादोंमोन ओरैबायदि सिमां नुदोंमोन खालि गिर्जायाव खालामनो मोनो थिग ओइदिनखालि आं दैमु नोगोराव बिसोरनि मण्डलियाव गिर्जा खालामनो मोनबाय बे समाव आं बाइबेलनि बबो रोङामोन जेबो रोङामोन बे बाइबेल बेखौबो आं रोङामोन मिथियामोन नाथाय आंखौ सान्थिया बे सिमाङावनो मोनसे बाइबेल पाठ फरायनो होदोंमोन आरो दिनै दसे सिगाङावसो बिजय बेन्दित सारा बेखौ फरायलांदों माथि 11:28 हे परिशाন্ত ভারাক্রান্ত লোকসকল মোৰ ওচৰলৈ আহা মই তোমাক জিৰণি দিম बे समाव आं खिन्थु जेबो बाइबेल पाठफोर रोङामोन बाइबेलखौबो मिथियामोन बे समावनो आंनियाव ओरैबादि सोरां मोनसे गोलैफैदोंमोन ओरैबादि स्रां आं मालाबाबो नुफेरामोन बे लाइटआथ' जेबो नङा आं सान्थिखौबो नुवाखसै बे समाव जेला आं सिरि मोनबाय सिरि मोनना मा जाखो आंहा दिनै आं लोगो सान्थिखौ फन खालामबाय सान्थिखौ फन खालामबाय आं एक्सुवेलि बे कनफारेन्सआव फैनायाव सान्थिखौ सम होदोंमोन आं बै थांनाय बोसोरनि 2018 एप्रिल मासाव आं बाप्तिस्म लागोन होननानै नाथाय जि सिमांखौ नुबाय आं एकदम एप्रिल नङा मार्चआवनो दिनै बेयावनो दं जोंहा सारफ्रनाय बेनि गेजेरजों आं बाप्तिस्म लाबाय सारफ्रनायनि गेजेरजोंबो आं इसोरखौ मोनबाय थेंक इउ सार एक्चुअली आंहा जिंदगी लाइफआव बिदि खोथा बुंनाय दिनै फार्स्ट टाइम आं सानदोंमोन आंनि आथिं मावगोन नामा आं बुंनो हानाय नङा नामा होननानै नाथाय आथिङावबो मावाखै आंनि आंनि इसोर दं बेनिखायनो आं गियाखै माबा आंखौ सानदोंमोन माबोरै हाबगोन बेयाव माबोरै फैगोन गिनायसो मोनदोंमोन आरोखि ओमफ्राय गिनायसो ना जेबो गैला दायो जास्ट जोबजोब्बाय दिनै आं खुसि नैबे बोसोराव आंनि हिनजावा ओरैबादि रंजादों ख्रिस्टमासाव मानोना बेयो 22 बोसोर ख्रिस्टमास खुंनो मोनाखैमोन 22 बोसोर आंजों दंमोन आंबो मिथियामोन आंबो जगतजों फानजानाय जिहेतु बायजानाय बे बोसोराव बे गामि ओरैबादि आंखौ धन्यबाद होदों ओरै रोजाबदों ओरै मोसादों सारा हरसे मोसादों बिसोरो रंजानानै आरो दिनै दैमु नोगोर मण्डलिखौबो धन्यबाद होदों बिसोर आंखौ अनेक सहाय खालामदों आरो लोगोसे जोंनि दा मातृ मण्डलि दैफां फाख्रिबारि
बिसोरबो जोंनि मण्डलिखौ अनेक हेफाजाब खालामबाय थादों। इसोरनि अननायखौ जों मालाबाबो बावगारनो हाया आरो बेबायदिनो अनबाय थादों। एसे एसे गलपाराबो ओंखारोलै भाषाया गलपारिया भाषाबो ओंखारो आरोखि हाब नासखारो जियानो हक नोंथांमोना आरज गाबहरबाय थादो जोंनि मण्डलिनि थाखाय। जोंनि मण्डलियाव इसोरा अनेक खामानि मावबाय थादों। आं जेब्ला फैदोंमोन बे समाव जोंनि सुबुं दिनै आंहा 9 मास 10 मासबो बुरजा जायाखै 9 मास जादों। जोंनि सुबुं 50सो दंमोन आरोखि जोंनि मण्डलियाव। दानिया मथा मथि 100 बारलांबाय। इसोरा जोबोद खामानि मावबाय आरो बेयाव एक्सुवेलि आंहा मैयानो दंमोन, मैया आं फैनो हायाखिसै। आंनि दिनै लोगोफोर फैदों, बिसोर आलासि, बिसोर इसोरखौ मोनाखै। आं बिसोरखौ लाबोनो थाखाय मैया आं फैनो हायाखिसै। बेनिखायनो आं आंनि फालनिफ्राय क्षमा बिदों। दिनै नाथाय बे समखौ होनायनि थाखाय आं बिबिसिखौ धन्यबाद होदों। आंनि लोगोफोर फैदों, अन्नानै जुदि बिसोर उथियोबा जुदि दङबा বাবুল রায় আছেনে নাই না ঘৰ নেকি? সকলোৱে একবাৰ উঠি দিয়ক। দুধনৈৰ পৰা কোনে কোনে আহিছে? ধন্যবাদ थाबाय। बिसोरबो इसोर मोन्थों, बिसोरनि थाखाय आरज गाबदो आरो आंनि थाखायबो आरज गाबदो। आंबो जेन बिनि आज्ञा मानिना सोलिनो हायो। धन्यबाद।